दख'ना नायनोबा लोगोफोर दख'ना देखायनि आं दिनै नोंथांमोननो नायलांबाय था गोदान सफैथारदों स्टकआव दंजोबो बेफोरो ओमफ्राय जाखौ फसायो खोन्थाहरबानो जाबाय फेसबुकनि लिंकखौ होना दोनगोन आङो बेयावहाय मेसेज खालामनो हागोन डिसक्रिपसन बक्सआवहाय फेसबुकनि लिंकखौ होना दोनगोन बेयावहाय थांनानै मेसेज खालाम होमबानो गासिबो डिटेल्सखौ मेसेज खालामनानै हरजोबनाय जागोन नायलांबाय था दाना मोनसे मोनसे देखायलांबाय थानोसै गांसे गांसे देखायलांबाय थानोसै मोनसे लाइभआवसो गांसे गांसे देखायलांबाय थानि नायलांबाय था बे गांसेया पिंक बे मामोन बिदां केसा पाट बे केसा पाट नैबे डिजाइनखौ बे स्क्रिननि डिजाइनखौ मा होनो बाटारफ्लाइ डिजाइन कटन कटन सिल्क माने बेयो कटन सिल्कआवबो दं आरो ओमफ्राय बेयो पाट केसा पाटावहायबो बे केसा पाट आरो ओमफ्राय बे डिजाइनानो कटन सिल्कआवबो दं ओमफ्राय बेयो पाटनि एसे दामिसिन आरो बेयो कटन सिल्कआ एसे खम ना ओमफ्राय बेफोरबो पाट गोजा सेमि पाट नामा सेमि पाट गोजा बेफोरबो बे सेमि पाट कालारखौ मोजां नुदों बेयो सेमि पाट जिया गुरै आरोना पिस्ला एसे पिस्ला नाथाय गुरै बै मोनसे पाट थायोना गोरा गोरा बिदि नङा बियो गुरै आरामनो राखाव नङा आरो गाननो आरो कमफर्टेबल जागोन बांद्राय गनाय नङा आरो गिबुरनाय नङा बांद्राय मोजां नुदों बेखौहाय दंबावो आरो बेलेग बेलेग कालारनि देखायना होनो नोंथांमोननो पिंक कालारावहायबो दङ बेखौ मा कालार होनगोमोनथाय पिंकखौनो होनगोन एसे डिप आरो ना पियास कालार बायदि पियास कालार बायदि बेबो मोजां बे दाफाखानाय बेबो सुथेनाय नङा नैबेयावहाय सुथेनाय नङा बे दाफाखानाय जिया बेबो बैजोंनो एखे सेमि पाट आरो गुरै अरिजिनेल पाट नङा बाट पाट बायदिखौनो नुयो बिराद मोजां जायो आरो गाननानै बेथ' बिराद ट्रेन्डिं दायो बिराद ट्रेन्डिं बियो ना बेखौ डिप ग्रीन ब्लेक नुदोंदां स्क्रिनावहाय बाट बियो ब्लेक नङा बे डिप ग्रीन ओमफ्राय बेवहाय वाइट कालारनि जोमग्राया कन्ट्रास्ट वाइट नै खम प्राइसआवनो होदों जोंनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय बेलेगावथ' बेखौहाय 35 बा 40 खाथियाव लानो हागौ ना बाट जोंनियावहाय डिसकाउन्ट सोलिगासिनो दायो आरो खाथि खालानि मानसिफ्रा जुदि दांनायनानै बायनो लुबैयोबा दांनायनानै बायनोबो हागोन आरो बिराद मोजां नुयो बिराद दायो बिराद गानदों बिदिखौहाय सेकेन्ड जुरि पाट मा होनगोन बेखौ सेकेन्ड जुरि होना मादिखौ होनो सेकेन्ड जुरिया बेलेगसो दामिसिन 5,000 सेकेन्ड जुरि डिजाइन बियो डिजाइना आरोना सेकेन्ड जुरि डिजाइन बियो नै जुरि पाटनियाबोथ' जोमग्राया बिदि जायोना कन्ट्रास्ट ओमफ्राय बेबो नै वाइट कालारनि आरो ओमफ्राय जिङावहाय बिदि मोजां नुयो बिराद कम्बिनेसना बहुत मेचिं जादों आरो बिनि कालार कम्बिनेसना बांसिनानो मोजां जाखायोना बे माबानिया बे पाटनिया ओमफ्राय बावो आरो ओमफ्राय नैबे गांसे मेहेन्दी कालार बुङो खोमा नैबेखौ बेखौहाय बे गाहायनिखौहाय बेखौहाय माबा मेहेन्दी बिलाइया ओमफ्राय आगरा बेना रस बिबारनि नै र' आं बेक केमेरा खालामनानै देखायनि एसे साबसिन माने बिदिनोसै बेखौ बिराद जोमनाय नुदों मोजांनो बिराद ग्लेज दङ दख'नायाव नै बिनि जियाबो मोजां खम दामावहायनो माने मोजाङावहाय मोननाय जादों आरो दायो बाजारफोरावबो एसे दामाव लाबावगोन ओमफ्राय दखानफोरावथ' सोंनोनो हाखाया ओमफ्राय बे गांसेयाबो नै केसा पाट ना बियो केसा पाट बियो बेबो केसा पाटआनो एसे गोदोनि डिजाइन बायदि आरो गोदोथ' जेन'बा नैबे गेजेरावहाय बोस'नाया थायामोन नाथाय आगरफोराथ' गोदोनि बायदियानो एसे मडिफाइ खालामनानै होसिनबाय आरोना बिसोरो बांसिननो एसे क्लासि जाहैबाय नै एसे स्टेन्डार्ड नुहैबाय ब्लाउसबो दं बेनि नै बिनि जोमग्रायाबो कन्ट्रास्ट बेनाबो मा कालार होनो नरि कालार नै जोमग्राया बैबायदि नैबे माबा ब्लाउसनि ओमफ्राय नैबे जाबाय जोमग्रा जिया मोजां ओमफ्राय बिनि कन्ट्रास्टआ बेबी पिंक होनगोन खोमा बेखौ ने बेबी पिंक ओमफ्राय बेयो ब्लु कालारनि आगरा बेरखांदों आरोना
आरो जिया बहुत मोजां सफ्टनो सफ्ट राखाव रुखाव बेबायदि नंलाबाया आरो सिम्पोलै साजिगोन आं दामखौ जुदि मिन्थिनो लुगैयोबा माने टेक्स्ट खालायनानै सोंहर दंबावो मेरला बे डिजाइना लेटेस्ट डिजाइन बेनि डिजाइनाबा हले बहुत मोजांखा जायफोर हाबायावहाय गाननो लुगैदों बिसोरबो गाननो हागोन रिसेपसन माने दामाथ' बुरजा नङा खमानो 35 बियो ओमफ्राय दामि नुयो आरो डिजाइनाथ' इउनिकखा दायो गोदान ओंखारनाय नालाय गोदान ओंखारनाय ना ओमफ्राय नैबेनि ब्लाउस माबा जोमग्रायाबो कन्ट्रास्ट बे जोमग्राया नै ट्रेन्सपारेन्ट बियो बेबायदि बेलेग नाथाय बियो सुज्रायनानै होनाय नङा बेयावहाय बे खेबसेनो दाखानाय गोजाखा बै जिंनिया बे जिंनिजों पुरा दाखानाय गोजाखा खालि बे गेजेरनिखौ ट्रेन्सपारेन्ट आरो बियो कालारा लाइट पिंक बेबि पिंकानो बा ट्रेन्सपारेन्ट एलाय नुखादोंना आथिंजाय ट्रेन्सपारेन्ट नुखादों बिराद मोजां नुदों बेखौहाय अर्डार खालामनोबा खालामजागोन मेसेज खालाम ग्रीन कालारावहायबो दं बे डिजाइना मोननै कालाराव मोननै एभेलेबल कालारावल' ओंखारदों दायो गेमस्रि दख'ना बैयो गेमस्रि गोबाङाथ' नुखादोंआनो जानो हागौ गेमस्रिखौ गाननाय नैबे दख'ना स्टाइला बे कालारानो मोनदां गाननाया बे कालारखौनो गानदोंमोन दा बांद्राय गिदिर नङा नाथाय पिंकबो गानदोंमोन बेयो बांद्राय गुवार नङा जायफोर गोजौ बिसोरनि थाखाय जाहैनाय नङा आरो दख'नाया एसे गाहाय हायलो होनो नामा मोनगोनदां उनाव मोननो हागौदां जायफोर एसे हायलो बिसोरनि थाखाय माने बिराद मोजां जागोन मोजां जाहैगोन आरो गाननो नङाबा गिदिरद्रायखौबो बुद्रुलाबायोना बेबो बारा नङा 60 नै बिनि जोमग्राया बेबायदि जोमग्राया मोजांथार मोजां बै जों लानाय बायदि मोजां नुदों बेनो सेम कालारावहाय नैबे लाइगां कालारावहाय दं बिराद मोजां कालारा बेयो सेम कालार नङा सेम डिजाइनानो लाइगां कालार दं सेम डिजाइनानो लाइगां कालारावहाय दङ नै नायनो हागोन आगरा सिम्पोलैनो माने बुट स्टैंडार्ड नुयो मोनसे लांसै होनबा देखायनो बिसोरो पसन्द जानांगौ नै बेयो जाबाय बेबो मा दख'ना होनो मोनथिला नामखौबा मोजां नुदों बुहुत मोजां नुदों नै खाथिनिफ्राय देखायना होबाय आगरा बिराद बेयाव लरेक्सआ ब्लू कालार आरो गोल्डन कालारावहाय दं लरेक्सआ बे आगराबा हले लरेक्स नङा बाट बे लरेक्सआ खालि बे बोलानाय गेजेरावहायल' बोलानाय आरो मोजां नुदोंना जोमग्रानि बे गेजेरनि आगरा मोजांथार फिसानो रेदें नै बियो लरेक्सनि गेजेराव बिदि आगर होफानायखौ मोजां दख'नाखौबो एसे फुवारनानै देखायनो फैबाय मा मासे थाथ'लाय फिसा मोजां नुदों नै नायनो हागोन बहुत नैबे आरो बेलेग डिजाइन पिंक कालाराव नैबे बर्डारा सिल्भार कालारावहाय बेखौ नायनायावहाय माबा पेन्ट खालायनाय बायदि नुयो बाट बे पेन्ट खालायनाय नङा रं उल्था खालायनानै देखायो नैबेलाय खुन्दुंसो सिनायदों दा ने खुन्दुंसो बेयो मोजां नुयो बेखौबो सेमि पाट नै बे येलो कालारावहाय सेमि पाट बे फुल बडि बेखौबो बिराद मोजां नुयो बांद्राय ब्रे माने आगरा बुरजा फुल बडि बाट माने बांद्राय ब्रे नुवा आरो ना गानबा मोजां नुयो बेखौबो दामि नुखायो नै नायनो हागोन आरो बिनि जोमग्राया बिराद मोजां जोंदोंना कालार कम्बिनेशना बहुत मोजां नै
बे गेजेराव बे पिंक पिंक बे ब्लू होनाया कम्बिनेशनखौ मोजां नुथारदों खनसेल' बेखौ नैबे स्क्रि डिजाइनावहाय केसापात बे जिंनि बे आगरफ्रा सिख्रि गोजा बाटारफ्लाइ गेजेर गेजेरावहाय बिदि बोलानाय दं आरो मोदोमोसो बिदि बेयो इदि गोजा बेलेग डिजाइन बिनि जोमग्राखौ देखायनि आं लानाय नायनानै बिराद मोजां नुयो नाय समायदों नै कालारा मोजांथार बियो आरो बे जिंनि बे ब्लु कालारजों बिराद मोजां बेरदों आरो बेफोर दख'नायावहाय बेलेग बेलेग कालारबो मोननो हायो आरो बे मोनसे कालारल' मोनो बे नङा अरमानिफ्रायबो साबसिन नुदों कालार एसे सोमब्रा मोनसिन आरो बेबो सेमि फुल बडि आगरा हाबा साबाफ्रावहाय गाननानै थांनो मिटिंफोरावहाय दायोथ' मेरला मिटिं सफैदोंना बेरफबथारगोन जोमग्राखौ देखायनि र' लानानै नैबे ब्लाउसआबो आगरा फुल बडि जिङाव बर्डारबो दं ना खायफा फुल बडि वर्क बिराद मोजां मोनोना बिसोरनि थाखाय मोजां नुदों पार्टिनि नुखादों बेफोर डिजाइनखौथ' माने एसे आवगोलनिनो गोदानद्राय नङा गासिबो डिजाइनानो नुखाबाय जानो हागौ दाथ' आरो फेसबुकफोरावनो गोबां नुखायो ब्लू कालारावहाय बेना आगरा एसे बेलेग बेबो सेमि पाटानो जोमग्राखौ देखायनि बेनाबो ब्लाउसआ फुल बडि नैबे जोमग्राखौ र' लानाय नायनानै देखायनि मोजां नुदोंना बै माइदिनि दख'नाखौलाय गैला दाना गांसे माइदि दख'नाबो देखायफानोसै माइदि दख'ना नै बियो जायफोरनो नांगौ अर्डार हरबा मोनगोन आरो माबायदि डिजाइनखौ नांगौ गोदान गोदान डिजाइन ओंखारबाय थायो नालाय नैबे दायो गांसेल' लाबोनाय जादों अर्डार दंखायो बेना होमबाबो देखायनाय जाबाय आरो मोजां नुयो आरो गाननोबो थान्दा बेनोसै सोरनाबाफोर जुदि पसाइज बायदोंबा खाथि खालानियाथ' जेनेबा न'आवनो फैनानै जिखौ दांनाय नायनानै बायफैनो हागोन लांफैनो हागोन आरो बेलेग डिजाइनफोर नांगौबाबो माने कन्टेक्ट खालायनानै बिहरनो हागोन आरो बेखिनियानोसै आरो दिनैनि थाखाय थ' नुबाय माने बेखिनियानोमोन दिनैनि कालेक्शना आरो सफैबावगोन गोदान गोदान जायफोरा फसायदों अर्डार हरबानो जाबाय मेसेज खालाम ओमफ्राय आरो जुदि गोदान डिजाइन नांगौबा बुंहरबानो जाबाय जों ट्राइ खालामगोन जेसेबां हायो लाबोनो थाखाय ना स' मोजां मोनदोंब्ला अर्डार खालामबानो जाबाय बाय बाय